बेखौ नेहाथारिखौ सिनायथिखौ होनो थाखाय आं बुंनाय खावलायहरनाय जाबाय। बाथौ सिबियारि रायजो राजा नोंथांमोन, आं सुंदाबैनो एड्रेसिंखौ लाखिबाय आरो आलासि सिनायथि होनो थाखाय आङो आवगायलांदों। जोंनि हांख्रायनायखौ मान होनानै जोंनि सेराव नुजाथि फैनाय जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि मानगोनां आफादगिरि, लाइमोन आफादनि आफादगिरि राजेश बसुमतारी बिथांखौ आं गावनि सिनायथिखौ लाखिनो थाखाय खावलायगोन। लोगोसे जोंनि आफादनिफ्राय बानजाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बिथांखौ जों बरायगोन। जोंनि बरायनायखौ नाजावनो थाखाय बिथांखौ जों गुरैयै खावलायगोन। बिथाङानो जाबाय जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि लाइमोन आफादनि आफादगिरि। बेनि उनाव आङो आलासि महरै जोंनि गेजेराव माननि आलासि महरै नुजाथि फैनाय जोंहा दोङो दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादनि आफादगिरि मानाव गिदिर निलिप्रभा बर'। आं बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय आङो खावलायदों। बिथाङा दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादनि लोगो बुंथिगिरि। दान्दिसे गसंथिनानै सिनायथि होनो थाखाय खावलायबाय। बेनि उनाव दङ जोंहा लाइमोन आफाद दुलाराय बाथौ गौथुमनि बुंथिगिरि, बिथांनि मुङानो जाहैबाय बलेन बेगें नार्जारी। आं बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायदों आरो जोंनि बानजाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय खावलायदों। बेनि उनाव आं सिनायथि होनो ओंखारदों जोंहा दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनिनो बिथाङा जाहैबाय गौथुमारि नेहाथारि, गाहाय गौथुमारि नेहाथारि खारखोदाव बर'। बिथाङा जोंनि जिल्ला आफादनि बिथाङा सानजाथगिरिबो। बिथांखौबो आङो गसंथिनानै गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायबाय। गोजोननाय थाबाय। बेनि उनाव आं सिनायथि होनो नागिरदों जोंनि माइनाव आफाद, जिल्लानि माइनाव आफादनि बोसोनगिरि मानगिरि सरला रामसियारि। बिथांखौबो आं गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरैयै खावलायबाय आरो जोंनि बानजाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय खावलायहरबाय। गोजोननाय थाबाय। बेनि उनाव दङ जोंहा जोंनि बाक्सा जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि लेङाइ आफादगिरि गायसनगिरि नेहाथारि बिथां बालिराम बर'। आं बिथांखौ गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरैयै खावलायबाय आरो बानजाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय आङो खावलायदों। बेनि उनाव दङ जोंहा रुपनाथ रामसियारि लेङाइ आफादगिरि, बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय आङो खावलायदों आरो बिथांखौबो गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय गुरैयै खावलायदों जोंनि बानजाय आफादखौ। बेनि उनाव दङ जोंहा कमलाकान्त बर', बिथां लेङाइ आफादगिरि बाक्सा जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम। बिथांखौबो दान्दिसे गसंनानै सिनायथि होनो थाखाय खावलायबाय। लोगोसे बानजाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय आङो खावलायदों। बेनि उनाव दङ जोंहा माइनाव आफादनि मानगोनां नेहाथारि अनजलि बसुमतारी। बिथांखौ आं गसंथिनानै सिनायथि होनो थाखाय खावलायगोन। अनजलि बसुमतारी नेहाथारि, बिथाङा गैला, थांबायना? थेंक इउ। बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। दा बेनि उनाव आं सिनायथि होनो नागिरदों जोंनि लाइमोन आफादनि जिल्लानि सबिन चन्द्र रामसियारि आफादगिरि। बिथांखौ आङो गसंथिनानै दान्दिसे सिनायथि होनो थाखाय खावलायबाय। बिथांखौबो गांसे आर'नाइजों जोङो मान बावनो बानजाय आफादखौ खावलायबाय। बेनि उनाव आङो सिनायथि होनो लुबैदों जोंनि लाइमोन आफादनि नेहाथारि अरुन बर' जिल्लानि, बिथांखौबो गसंथिनानै सिनायथि होनो थाखाय आं खावलायदों आरो बिथांखौबो गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय आङो खावलायदों। आदसा, बेनि उनाव दङ जोंहा गुबै आफादनिनो रां लाथुमगिरि मानगिरि प्रलिप बर'। आं बिथांखौ दान्दिसे गसंनानै गावनि सिनायथिखौ होनो थाखाय खावलायदों। बानजाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय बानजाय आफादखौ खावलायनाय जाबाय। बेनि उनाव दङ जोंहा हारिमु नेहाथारि मानगिरि रमेश चन्द्र बसुमतारी। बिथाङा मसलपुर जोंनि गाहाय थानसालि लुफुं आफादनिबो आफादगिरि। बिथांखौबो गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय आङो बानजाय आफादखौ खावलायदों। इनायनो बिथाङा दा जोंनि
मुसलपुर जिल्लानि जि माने गाहाय थानसालि बे लुनायाव बिथाङा 2.5 लाख थाखानिबो बांसिन बिथाङा माने होसननानै दोनथ'दों। बेनि थाखाय बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर। दा बेनि उनाव आङो सिनायथि होनो नागिरदों दानि बावैसो जोंनि आफादखौ बेखेवनानै होलांनाय बा